खुलुमबाय आं बे समाव दा दंफैयो आंनि साहा बागानावहाय आङो दिनै आंनि साहा बागानाव आङो हासार सारहोगासिनो दङ एमअपि इउरिया बे मोननैखौ आं सारहोदों नैबे सारनाया सेकेन्ड राउन्ड बिनि सिगाङावहाय खनसे फार्स्ट राउन्डखौ होखांबाय बिनिफ्राय दा सेकेन्ड राउन्ड सारहोगासिनो दं आं मानसिया बारा गैया हाजिराफोरा साबबाल'सो फैदों ओमफ्राय हौवासा सासेजों 6 जन एमअपि इउरिया बे मोननैखौ गलायनानै आङो दिनै सारहोदों सुपारखौ थांनाय साननैसो आगोलावनो दान मोननैसोनि आगोलावनो एबा एप्रिल मासावनो आङो सारहोदों बैसागो जोबनायनि उनावहायनो दा नैबे आंनि दिनैनि हासार सारनाया सेकेन्ड राउन्ड माने बिलाइफ्रा एसे गोमो गोमो जालांबाय आरोना हासार गैयिनि थाखाय बिलाइनि कालाराबो सोलायदों नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय ने माबायदि सोलायदों हासारा साननैसो आगोलावनो आङो होनांगौमोन नाथाय आं होनाय जायाखिसै दिनैसो होदों बोथोरा दिनै एसे मोजां खालामदों दोमैलु खालामदों बांद्राय सान्दुं गोसायाव होब्लाबो माने हासारा उरायलांजोबो हायाव हाबनो मोनाब्ला बिनिखायनो आङो दिनै एसे बोथोरा मोजांखाय हासारखौ सारहोबाय बिलाइ खानो दङमोन नाथाय आं खाहोथ'वासै नोंथांमोना नुखादों इथिंगालै बिलाइआ एसे लावनानै दङ दै नैया एसे गोलाव गोलाव जानानै दं नै होमबाबो निहाय खास'बा मोजां जायो आरोना स' नायलांबाय थादो आं माबायदि सारहोदों नोंथांमोननो आङो दिन्थिलांबाय थानोसै बेनिफ्राय लोगोफोर आङो बागान गेजेर गेजेर आङो गयबो गायहोलांगासिनो दङ नैया बेखौ देग्लायसो गायहोदों बेनिफ्राय नैबेखिनिया बे थांनाय बोसोराव गायदों दे बेखिनिया गया बेनिफ्राय ओरै न'सिम आरो ओमफ्राय बिथिं लासै लासै गायलांबाय थानोसै मानो होनबा बागाना बबेबा समावहाय सापातनि दामफ्रा खमायबायोब्ला आङो गयाव मोनहैनाय बायदि गयजों सापातजों गायजाबोब्ला माबाफोर गयावहाय इफेक्टफोर जानो हागौ नामा बेखौथ' आं दा मिथिला नोंथांमोना सोरबाफोर मोनथियोब्ला आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय गय माने सापातनि गेजेरावहाय गया माबायदि जायो सोरबाफोर गायनानै मोनफेरदोंब्ला गया मोजां जायोना जाया नोंथांमोना कमेन्ट खालामनानै आंनो फोरमायहरब्लानो जाबाय बेनिफ्राय बिराद हेल' हमनानै दङ आंनाव हेल'प्रेटिक्स मुलि सारनाय जायाखै नै अयथासारखा नैया फाख्रा फाख्रानो नायनानै ला नैया बेफोरबायदियाव बेयो माने बिलाइनि रसखौ सोबनानै होयो आरोना थाम्फै बायदिसो बे एम्फौआ बिलाइनि रसखौ सोबखांबाथाय नैबे बिलाइआ बेफोरबायदि जासिनो आरोना सोबजाखांबाथाय बेबायदि जासिनो आरो माने बिदि जायोब्लाथाय माने खिलिफिननो बिराद थान जायो माने खिलिनो नागिरा जामब्रिनानै थायो माने दंफांफोरा बिलाइ खाखांबासो बिनि मुलिखौ आङो सारहोनोसै गाबोन बिलाइ खाखाङोबा गाबोन सारहोनोसै ओमफ्राय दिनैनि बे खावसेखौ आं दा सारहोनो नागिरदों मुलिखौ सारहोगोन माने इथिंखौहाय इथिंबो माने हेल'प्रेटिक्सआ थुजोबनानै दङ माने दंफांखौ माबाखौहाय गोरलै गोरलै बिलाइखौ हेल'प्रेटिक्स नांदों बेहायबो ओमफ्राय गोजा एम्फौआ थांनाय सिगाङाव नांदोंमोन गोजा एम्फौनि मुलिखौ सारबाय दा गोजा एम्फौआ गैथ'लिया दा हेल'प्रेटिक्सआल'सो सोमजिनानै दङ बागानाव बिनिफ्राय लुफारबो सोमजिनानै दङ लुफाराबो माफा मानै जानानै दङ बे मोननैखौ आं प्लास खालामनानै दिनै सारहोगोन माने नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हाग्राबो फुनांगौ दङ गोबां हाग्रा सिङावथ' गैया सायावनो हाग्राफ्रा एसे फुनांगौ जानानै दङ स' लोगोफोर आंनि दिनैनि आपडेटआबो बेखिनियानोसै आङो बेखिनि आपडेटखौनो दिनै नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो लानानै फैनाय जादोंमोन दा नोंथांमोना आंनि बागानखौ नुनानै नोंथांनि गोसोआवहाय मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्ट खालामलायनो दाबाव आङो नोंथांमोननिफ्राय कमेन्ट मोननानै माखासे बाथ्राखौ आङो मोनथिनानै लाबावनो हागोन होननानै आङो आसा खालामबाय एसेनोसै लोगोफोर जै बर' हारिनि